বন্দনা তুই जों दिनै मान्दाय हातिनि गरमुनि स्टेडियाम काजगाव जों कासलायजाक दिनैनि अ कासलायमुं पान्दाव हाय मानजखे बेख्या IWFT Youth IPFT आतिसा TPB IMWU चिनि दिनैनि बननि आसल उद्देश्य हंके पुलानो दङ जों साइमानो IPFT नि नासिमुं हंके टिप्रालेण्ड कारण जों साइमानो अ टिप्रालेण्ड मायाखे चिनि टिप्रा सारंनाथाय मोथांनानै कोनो लामा गै फियाबा भारतनि कन्स्टिटिउसन राज्य तै 1 এবং 2 ধারাও সৈজাক সারাই সারাই যে কোনো হাস্তে বা যে কোনো রাজ্যও যে দফা লগै दङ बंनि भाषा बंनि संस्कृति बंनि जामुं बंनि तंथाय बंनि कालचार कमामानि बागै आबनो रखा खायनायनि बागैनो भारतनि संबिधाना साराय साराय सैजाक दङ आबनो तैनो जों दिनै संबिधाननि राज्य तैनो दिनै जों टिप्रालेण्डनि बागै 24 घन्टा बन्द खायदों आबो सिमिया एसिदिल चिनि हानि मानि कक बरक साइबो खोनादों अ ककनो जों चिनि खाबाय बोखाबाय लाइके चिनि मानि ककनो जों परिवै कुजुगो काना मुजुगो अबनि बागैनो जों कक बरकनो रोमानि स्क्रिप्ट बाय एसिदिल दातो हनै आमाबो कायसे चिनि दाबि बा डिमान्ड दङ अबनो तैनो जों दिनै कायसे कासो फियाबा अम सिमिया तै कायसे दङ मडेलिटी कमिटी जे खामानि सेपारेट स्टेट हाय का टिप्रालेण्ड तैयै अ मडेलिटी कमिटी नि रिपोर्ट दाति फाट फाटके सराय के लुकुनि थानि पिसारि रनानि बागै आमनो जों नाय तिनि अ लामा कासुइतो अबनि बागैनो जों अ हायुंनि बा अ हास्तेनि चिन अ राज्यनि जत बुकुं बारा टिप्रा सारकनो जों कयो तिनि शान्ति सम्प्रीति बा वालाय बुलाय तगलाय ङै दिनैनि अ आन्दोलन हायका 24 घन्टा कासुमानि न सराय शान्ति के पाइलायै जों अ हास्तेनि लुकुरंनो खुनुगै ना मुसुङो सिनि मानथानि बागै सिनि खादुयै जों अमाहायके लामा कासुयै दंमानि अमन बागैनो जों अ हास्तेनि जत दिनैनि अ आन्दोलनाव सामिल ङै रंनो सिनि मान्दाय डिभिजननि ङै सिबाय बै बखानि सबानि हामबाय याफारै सबानि सिबाय याफारै सिनि अ पान्दा जों ताक फुंसिमनो सियांका सयतेन सिमि खाना फुंनि सयता जरा दंनाय जतनो हामनाय दिनै मान्दायनो कारि कुनु जागा ताइ मान्दाय डिभिजननि बिसिङावनो जों साइमानो NIT ङै दङ ललित बाजार ङै दङ पाटनि ङै दङ यां उल मान्दाय ङै दङ चिकन बाजाराव गब ङै दङ ओंका खमु लङो त ङै दङ आबो सिनि हेड अफिस सिनि टिप्रा सारंनि तंथा सामुंनि माने एडिसिनि हेड क्वार्टार जोंथ एडिसिन से बेस खायसिनि टिप्रालेण्ड सामाबा आ जागा त ङैनो दङ ताइ यां कला बागान ङै दङ ओंकाय निनि कयला सहर ङै दङ बिश्रामगन्ज ङै दङ यां बरकाथा ङै दङ अमा हाके सारा त्रिपुरा जे एडिसि एरियानि बाजार हायका अफिस आदलत दङ जागाव दिनै अमा हाकेना ज जागा तासु जरा पालाय दङ आनि मुं अजित देब्रमा मान्दाय डिभिजननि आतिसानि एडभाइजर बोर्डनि चेयारमेन